हेलो फ्रेंड्स बरायबाय बड' जब इनफो अफिशियल यूट्यूब चेनेलाव आसा खालामो नोंथांमोना गासैबो मोजां दङ दा बिग आपडेट नोंथांमोननि राङारि अनसुंथाइनि सायाव 4 लाखसिम मोनसिगोन साफायावनो आरो लोगोसे 3 लाखबो मोनगोन 2 लाखबो मोनगोन आरो सोर बादिया मोनगोन आरो लोगोसे आसामनि चिफ मिनिस्टारनि स्किम बेनो जाबाय 5 लाखसिम 2 लाख 3 लाख 5 लाख स' नोंथांमोनाबो मोनसिगोन बिनि लास्ट डेटआ माब्रै जादों जों डिटेल्सखौ नायगोन जाय नोंथांमोना चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना ला बेफोरबादि राङारि अनसुंथाइनि आपडेट मोनबाय थानो आरो भिडिअखौ हानायसेबां शेयार खालाम जाहाथे बयबो मिथियो स' बिदिब्ला गोबाव खालामा जों थांनि फै अफिशियल साइडआव एन अफिशियल साइडआव फैनाय लोगो लोगो नोंथांमोना बेबादि मोनगोन चिफ मिनिस्टारनि फैबाय जों फार्स्टआवनो आरो स' बिनि अनलाइनआ सोलिबाय थादोंमोन रेजिस्टार प्रसेसआ दा बे रेजिस्टारा फैनानै दिनैहाय जोबथि सान बेनो जाबाय 7 नभेम्बर स' 7 नभेम्बर जोबनाय लोगो लोगो नोंथांमोना लिंकआ बन्द जासिगोन नाथाय नेक्स्ट लेभेल फैगोन बेनो जाबाय नोंथांमोननि फाइनाल एप्लिकेसन फर्म साबमिट खालामनाय दा बेखायनो कमार्शियेल एकाउन्ट्स नांगौ बेनो जाबाय नोंथांमोना आपडेट मोनखादोंमोन 30 डिसेम्बर सिगां एकाउन्ट खुलिनांगोन बेनो जाबाय कमार्शियेल नोंथांमोना बिजनेस पारपसाव कमार्शियेल एकाउन्ट एबा लन पारपसाव नोंथांमोना खुलिनांगौ जायो जायनि जेराव माने बेंकआवहाय कमार्शियेल एकाउन्ट खुलियो स' नोंथांमोना खनसे ब्रान्चआव भिजिट खालाम बेनो जाबाय नोंथांमोना कमार्शियेल एकाउन्ट खुलिना लाबानो जाबाय 30 डिसेम्बर सिगां होमबासो एक्सेप्ट जागोन होनना बुंदों बेखायनो टाइम होदों स' बेखायनो नोंथांमोना थाबैनो खालामना लाबानो जाबाय आरो बेनि अनलाइन एप्लाइ लिंकआ एक्टिभ जानाय लोगो लोगो नोंथांमोना एकाउन्ट नाम्बारखौ होनांगौ जागोन कमार्शियेलखौहाय स' बेखायनो सेभिंसखौ होआलासे नोंथांमोना कमार्शियेल खालामनांगोन मानोना बिजनेस पारपसाव एबा लन पारपसाव कमार्शियेल एकाउन्टखौ खुलिनाय जायो स' बेखायनो खनसे ब्रान्चआव भिजिट खालाम बेनो जाबाय नोंथांमोना बान्दोन बेंकआनो जा माइक्र' फाइनान्स लन होग्रा बेंकआनो जा एबा नर्थ इस्ट फाइनान्स बेंकआनो जा एबा एक्सिस बेंकआनो जा HDFC इक' बेंक बेनिफ्राय SBI जायखिजाया नोंथांमोना खनसे भिजिट खालामबा मोजां जागोन जायनो नोंथांमोना लन लानो सानदों बे स्किमावहाय स' बिनिफ्राय नोंथांमोना पेन कार्ड आधार कार्ड नांखागोन क्वालिफिकेसन एमप्लयमेन्ट एक्सचेन्जखौ नांगोन नोंथांमोना बेखौ नांसिगोन 2 लाखनिफ्राय 5 लाखसिम नोंथांमोना मोनगोन आरो बेखौबो नोंथांमोना खनसेनो मोनजोबा फर्स्ट इयार आरो सेकेन्ड इयार फर्स्ट इयाराव खनसे इन्स्टलमेन्ट एन्ड सेकेन्ड इयाराव खनसे इन्स्टलमेन्ट मोननानै नोंथांमोनाहाय खामानि मावनांगोन फार्स्ट मोननायजोंनो खामानि मावनांगोन होमबासो सेकेन्ड फेजआव नोंथांमोना रांखौ मोनगोन आरो बिनि सार्भे जागोन जे नोंथाङा रां लानानै खामानि मावदोंना मावाखै अब्लासो नोंथांमोनाहाय नेक्स्ट लेभेलाव रांखौ मोनगोन स' बे क्लियार जाबाय देर बेनिफ्राय फैबा आसामनि फाइनान्स डिपार्टमेन्टनि अफिसियेल साइडआव बेनो जाबाय नोंथांमोननि बिग आपडेट राङारि अनसुंथाइ स' सिगांनिफ्रायनो आं मोनसे आपडेट होदोंमोन जायनाखि अंगनवाडी वार्कार्सफोर दङमोन रिटायार जाबायमोन बिथांमोननोहाय राङारि अनसुंथाइ होनाय जागोन मानोना जायफ्रा अंगनवाडी मावबोदोंमोन बिथांमोननि दरमाहाया जोबोर खममोन बिनि थाखायनो लास्ट मोमेन्टआव ओरैबायदि खालामगोन जायनो 10 इयार्स साख्रि मावबाय अंगनवाडी सेक्टरावहाय एबा वार्कार्स हेल्पारावहाय नोंथांमोनाहाय मोनगोन राङारि अनसुंथाइ स' बेखौ सोर होनदों बबेयाव होगोन जों डिटेल्सखौ लाना फैदों स' बेखायनो नोंथांमोनाहाय बेफोरबायदि आपडेट मोनबाय थानो बड' जब इनफो इउट्युब चेनेलाव नोंथांमोना कानेक्ट थाबाय थाबानो जाबाय बेनो जाबाय नोंथांमोननि राङारि अनसुंथाइ चेकबुक होनाय जासिगोन जायनो अंगनवाडी वार्कार्सफोर दङमोन जेरै हमना ला साख्रि मावनाया दिनैसिम हमना ला 10 इयार्स जाबाय नाथाय 10 इयार्स मावनानै नोंथांमोना जायखिजाया अंगनवाडी वार्कार्सआवहाय 10 इयार्स एबा हेल्पार्सआव 10 इयार्स साख्रि मावथारनांगोन बे नङा जे 2-3 इयार्स मावनानै रिटायार लाबाय बे नङा नाथाय 10 बोसोर मावनांगोन होमबासो बे रांखौ मोनगोन बेनो जाबाय अंगनवाडी वार्कार्सआ मोनगोन 4 लाख आरो जायफ्रा मिनि वार्कार्स नोंथांमोना 3 लाख आरो जायफ्रा ओभारअल हेल्पार्स नोंथांमोनाहाय 2 लाख मोननाय जागोन आरो बेखौहाय गाबोन रानसिगोन 8 नभेम्बराव 11 AM जानाय लोगो लोगो जायफ्रा लिस्ट दङमोन नोंथांमोना ससियेल वेलफेयारनि थ्रुयै थांनाय बा ICDSनि थ्रुयै थांनाय नोंथांमोना मोनगोन फार्स्ट फेजआव जायफ्रा लिस्ट गैया नोंथांमोना सेकेन्ड फेजआव मोननो हागौ अफिसियेल हिसाबै जानो हागौ बियो एन्ड बेनिफ्राय गासै बाजेटआ जाबाय 77 क्रर बेनिफ्राय 92 लाख्स दङ जोबोद बुरजा बाजेट खालामदों मानोना बेनिफिसियारिया गासै 2600 नोंथांमोना मोनदों जे 2600 दङ बेवहाय बेनिफिसियारिसा बिथांमोननोहाय 2 लाख 3 लाख 4 लाख होनाय जासिगोन आरो बेखौ रानगोन माधवदेव इन्टारनेशनेल अडिटोरियामाव रानगोन पान्जाबारि गुवाहाटीआव गाबोन राननाय जासिगोन दा नोंथांमोना लायनो हासिगोन जायफ्रा लिस्ट दङ स' बेनिफ्राय नेक्स्ट आपडेट फैगोन जे नोंथांमोननि माखासे राङारि अनसुंथाइ जेरै अरुणोदय दा अरुणोदय होनोबा नभेम्बरनि 10 दानावहाय नोंथांमोना मोनगोन माने 10 अक्ट'खालि सोनाय जासिगोन जायफ्रा गोदान सासन जादोंमोन आरो PM किसाननि राङाबो फैगासिनो दङ नभेम्बर दानावनो नोंथांमोनाहाय मोननो हागोन दा बेनोमोन नोंथांमोननि राङारि अनसुंथाइ